हाय लोगोफोर, खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायलांगोन होननानै। भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय सनाफोर। लोगोफोर, बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर, आंहा नै मोनाबिलिनि साहा फुदुंसैलाय आरो लोगोफोर, नोंथांमोननो आं साहा फुदुंनायखौ एसे दिन्थिनोसैलाय। साहा फुदुंनानै लोंनोसै, एसे मोनासि जाबाय। नै मोनाबिलिनि साहा लोंसै लोगोफोर। लोगोफोर, नै आङो साहाखौ फुदुंबाय आरो मोनाबिलिनि बोथोरा गुसु नालाय साहा लोंबासो एसे मोदोमा दुंखाङो। दा बायदियाव नै बेलासिनि साहा लोंसै आरो लोगोफोर। लोगोफोर, नै आङो साहा फुदुंनायाबो जाबाय। गिलथिनाव दै गुदुं फुदुंदों, दै गुदुं लोंनो लुबैबाय, गुसुथार बोथोरा। जाबाय लोगोफोर, साया लुनानै लोंसै। लोगोफोर, नै आङो दा साहाखौ लुनानै लाखांबाय, नै साहा लोंनोसैलाय। नानि श्रियासो दा। जों दाख्लै सारखादों। मैया बावलायलांबाय ने। गलायबाय लोगोफोर, नै आंहा दा ओंखाम ओंख्रि संसैलाय मोनाबिलिनि। नै दिनैनि ब्लगआ मोनाबिलियावसो लानाय जाबाय लोगोफोर। माने मा मा ओंख्रि सङो बेखौनो एसे दिन्थिनोसैलाय, नायलांदो लोगोफोर। लोगोफोर, नै मोनानि ओंखाम ओंख्रि संसिगोन आंहा। नै ना मरिकन्थ संनोसै, नै सारायखौ जानबाय आङो। ओमफ्राय दालि ओंख्रि संगोन आरो सनाफोर। नै दालिखौबो रुबाय आङो सनाफोर, दालि जहल ना मरिकन्थसो बानायनोसै दिनैहाय मोनानि ओंख्रिया सनाफोर। नै ना एवबाय जोंहा लोगोफोर, ना माखासे एवखांबाय। मुरि खन्थस बानायसै ने, मुरि खन्थ बानायगोन लोगोफोर। बेखौ एग्लिफिनगोन, गथा गथा जाबा गोथाव मोना नालाय। नै दालि जला मोनबाय लोगोफोर। लोगोफोर, मुरि खन्थ बानायफिनबाय माथो एवखांनानै। गोदौनोसै। दै होनानै गिसि बाथोन बानायफिनसिगोन मुरि खन्थ। नै बे गथ'फोरनि फ्राय, ओमफ्राय नै बेयो बिमा बिफानि ना मुरि खन्थ'आ। नै मुरि खन्थ'आ जाहांहां जाबाय आंना लोगोफोर। फोरनि संगासिनो मुरि खन्थ'। लोगोफोर, नै दानिया ओंखाम जानोसैलाय मोनानि ओंखाम। लोगोफोर, आं भिडिअखौ दिनै सानाव लायासै आरो मोनायावसो लाबाय। नै दा ओंखामखौबो खुरखांबाय, नै जानोसै दालि जहल ओमफ्राय ना मुरि खन्थ' आरो मुरि खन्थ'सो बानायदों नाखौ। नै जानानै लाग्रोनोसै, नै ज' जाबाय आरो बयबो जाजोब्बाय लोगोफोर। गथ'फ्रा उन्दुबाय, नानियाबो उन्दुबाय। नै फिसाला गिदिर ओमफ्राय आजाजों नानिजों उन्दुबाय। जाबाय नै लोगोफोर मोनानि जानाय। सनाफोर नै आं गायनाय बिबार दाउस्रि आथिंनि समायना रमायना बिबार बारथारदों। आं बेखौनो एसे दिन्थिबाय नोंथांमोननो। नै बियो गेन्दा फुल लोगोफोर, बेबो बारफ्रुजोबथारबाय नै। नोंथांमोननो आं गायनाय बिबारखौबो एसे दिन्थिबाय आरो लोगोफोर, नै नायदो। दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन। बाय बाय, गोजोन्थों।